खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव माखासे गोजोनथाव खौरांफोर लानानै फैदों। मैया थांनाय 2020 नि 30 डिसेम्बर मैयानि साना बर'फोरनि मोनसे जारिमिनारि सान जाना थासिगोन। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जथुमायाव जोंनि बर' रावा आसामनि लोगोआरि राव हिसाबै गनायथि होजाबाय। बेसेबांबा सिगांनिफ्रायनो जोंनि बर' रावखौ आसामनि सरकारि लोगोआरि राव गनायथि होनांगौ होननानै गासै बर'फोरानो दाबि खालामबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै बिटिआर गोरोबथा बायदियै गासै आसामावनो बर' रावा लोगो सरकारि राव हिसाबै मोगथां महराव मोनफैबाय। बियो जों गासै बर' माहारिनिनो गोग्गाथाव आरो रंजाथाव। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथायाव मख'नाय बायदिनो बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो दाजाबाय। बियो जों गासै बर'फोरनिनो रंजाथाव आरो गोग्गाथाव। बेजों लोगोसे आरोबाव आङो नोंथांमोननो लानानै फैबावदों। गसाइगाव बिएड फरायसालिमानि रुफाथि मायथाइ सान फालिदों। 29 आरो 30 डिसेम्बराव साननैनि हाबाफारि लानानै बिएड फरायसालिमायाव रुफाथि मायथाइ सान फालिनायखौ नुनो मोन्दों। 1995 मायथाइयावनो गसाइगाव बिएड फरायसालिमाखौ गायसंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बेखेवजेननाय समाव गं 25 फिरफिला गायनानै बेखेवजेननाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव गोबां फरायसालिमानि बिबुंगिरि आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो बे फरायसालिनिनो गोरायुं डक्टर अजित बर'आ फरायसालिमाया जौगाखांनांगौनि थाखाय बिटिसि बा बिटिआरआव गोदानै दाजानाय चिफ प्रमद बर' सारनियाव खावलायहरदों जाहाथे गसाइगाव बिएड फरायसालिमाया बिटिसि बा बिटिआरनि गोदान सरकारनि हेफाजाब मोननानै आरोबाव साबसिननिफ्राय हामसिनै दावगालांनो हायो। आसा खालामो सारा गासैखौबो बिटिसि बा बिटिआरनि मावफुंगिरि जानानै गासैखौबो समान नोजोरजों नायगोन आरो बिटिआरनि गासै दफाफोरखौनो मावफुंलांनो हाजोबगोन। लोगोफोर, बेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय आरो जोबथारनायाव बयनिसिमबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय खुलुमनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाबो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोजाम बोसोराव जे जालांनाय बिदा फंबाय नांलाय खमलाय बिब' बिनानाव नांलाय खमलायफोरखौ बावजोबनानै गोदान बोसोराव गोदान मिजिं गोदान सिमां गोदान मोजां गोसो लानानै बयबो आवगायबोगोन होननानै नोंथांमोननिसिमबो आसा खालामनाय थाबाय। अब्ला लोगोफोर